लेंगे太要真行，太要真行，来到行人行马行，太要真行，太要真行，来到行人行马行。我来嘿，来的还把这中国那个呀。Paisaku betulnya jika sedrau sau hồi thế lại. Smart. बयनिबो आखायाव थानाय फनाबो स्मार्ट. स्मार्टफननि गुगोल मेडाम. दाबसेयाव बेरायनो थाङोबा गुगोल मेडामनि लकेसन मजगुल अरायबो होनो डाइरेक्शन. Turn right, turn left. Turn right, turn left. Right left, right left. Malaba malayni न'खराव जोथ्रोम. मालाबा लामायाबो लावगासिनो दिनै जोंहा लामाया बिराद लावदों. लकेसन डाइरेक्शनजों फैनानै. नङाबा जों मिथिखागौ बे लामाखौ बैहाय फैनानैसो मिथिबाय जोंथ' हाबा जाफैखांबाय बैयाव. बड़ी मुश्किल है गूगल मैडम तू मशगूल है टर्न राइट टर्न लेफ्ट जंगाल गायलिया बाख्रिनि रुगुङाव एथेबना दोननाय दाबखा जौदो साल गान्दै गनसा गनसि बालेबजासो बायदि मुवा गोनांथि आखाइनि आगजु खोनानो मोनलिया बर' आइजोनि थां खालथां इसानसालियाव जि दानाय नुनो मोनलिया बैग्रि बिबार दाउराइ मोख्रेब फारौ मेगन दाउथु बिबार गबसब खासि हाथाइ इनायनो मेहेर गोनां बायदि मुनि एरथि आगर आखाइ सोलायबाय जों नुबोनाय बै देलायस्रि गामिया पुस अखाफोरनि सुहाबनाय बोथोराव जुथेयै अरदाबाव आबै आबौनि मुजिनां खहाबनां सल'बाथानि बिदैयानो आलादामोन दा सोलायबाय जों नुबोनाय बै गामिनि नुथि बयबो जाबाय टाउन नोगोरियानि आलासि गोदान मुगानि थासारिया फोरोंबाय समायना गामिया दा थखन थुबाय बेफोर गासै सोरनि गोरोन्थि नों आं जों बयनिबो गोरोन्थि नङा होमबा एसेनोसै सानदुबि लेकनि रुगुङाव साल बिलाइनि गोरान ख्रेब ख्रेब सोदोब पुस दाननि सुहाबनाय अम्बासि हरनि बै सानखालि गोरबो इसिङाव गोथां रेगा जानानै थालांबाय रोमै रोमै जाखांफैयो मेगन फैसालियाव नोंनि थाखाय दोनबोनाय सानदुबि लेकनि बै हरसेनि गोथां सावगारि मोनालासेनो गोमालाङाखै खोमसिनि गेजेराव मोननानैबो गोमालांजाबाय सोरांनि समाव थफ्लासे दाहा गोरबोआव बोनथुमना नेदोंमोन गोदान लामा दोंसे मोगथां महर होनो नोंनि सिमांनि हाबिला गोरबो बुंजासे दाहानि थफ्ला रुजुनना नोंनि थाखाय दोनबोबाय सानदुबि लेकआव हरसेनि गोथां सावगारि खन्थाइया बेखिनियानो देमलाय सि देमलाय मोसाना फै फै फैदोलै बाजै बालाबसे मोसादिनि फै फै फैदोलै बाजै बालाबसे रंजादिनि आयो दिनै मोसायाब्ला दिनै रंजायाब्ला एफ एफ एम्बु गाब्ला रौ रौ अखा हाब्ला बिब्दि बोथोरखौ मोननाय नंला बाजै सना मोननाय नंला एफ एफ एम्बु गाब्ला रौ रौ अखा हाब्ला बिब्दि बोथोरखौ मोननाय नंला बाजै सना मोननाय नंला आयो
मावनायनि दांनायनि हांमा हांसानि दुखु दाहाफोरखौ होस्रांदिनि आयो मावनायनि दांनायनि हांमा हांसानि गोसो होफिनो प्रियंकाया बबेखानि बे सोंलुआ उदांस्रिनि गोसोआवबो जाखांफैदों नानि बिफाया दिनैबो फैनाय नंला नामा जै खालि न'निफ्राय ओंखारलांदों बै साननिफ्रायनो दिनैसिमबो मबाइल फनजोंबो जेबो खबर लालायनाय जायाखै सप्तासे बारलांबायानो उदांस्रिजों जौगासारजों न'खर खानानै संसार जानाया 10 बोसोरानो जासिगोन फागुन दान मोनफैब्ला बिनि गेजेराव फिसाजो सासे मोनबाय मुङा प्रियंका उन्दैनिफ्रायनो टम एन्ड जेरी मटु और पतलु डरेमन नायनानै देरबोनाय प्रियंकाया रावबो फोरोङाखैब्लाबो हिन्दीखौ मोजाङैनो बुंनो रोंगौ बुंनो थाङोब्ला कार्टुननि गेजेरजोंनो फोरोंजागासिनो आरो बेबायदियैनो हिन्दी इंराजि रावा जौगासारगासिनो बर' दैदेनगिरिफ्राबो मेल मिटिङावल' हब्रा बर' बिजोङाव फोरोंनांगौ बर' रावखौ जौगाहोनांगौ बर' रावखौ बाहायनांगौ बुंनायनि सोलाय बेबायदि गोरलै राहा दिहुनना लानो হৃদয় জীপাল কৰিব পাৰে চন পৰা হৃদয় যেতিয়া লহ কহিয়া কোমল কঠিয়াৰ দৰে থন ধৰি হালে চালে শব্দৰ অগাধত শব্দই ভাঙিব পাৰে হৃদয় তেতিয়া বেজি হৈ খোজ পাৰে কাৰোবাৰ বাবে মলম হৈ দেহাঘাত কৰা শব্দই জীৱনৰ ধুমুহাত ৰক্ষা কবচ হৈ থিয় হ'ব পাৰে শব্দই শব্দক আঁকোৱালি ল'লে মিলন হ'বলৈ বেছি পৰ নালাগে চন পৰা বাকৰি জীপাল কৰি শব্দবোৰ জি উঠক গজালিবোৰে পোখা মেলক জীপাল ধৰা বাকৰিত সুৰুজমুখী ফুলবোৰ ফুল হৈ উঠক बेखौ लिरनायनि बिथायानो जाबाय जेब्ला आं नेहुआव थाङो आरो IIT आव थाङो आङो बै समनि मोनसे समनि आंनि अनजालिखौ गोसोखाङो आरो मा जायो माने मिस खालामहैयो आरोना दा बेनि थाखायनो बे अनजालिनि मुंखौ आं बेयाव होआलासिनो मनालिसा होननानै दोननाय जादों बे हादाबाबो नोंनिनो मनालिसा हान्थि हान्थि जुदा लामाया मेंग्लिबाय नों गैयै मोनसे हादानाव गाबफैदों बेयावबो मैना खौऔ लाफा सायख' नाथाय देंखोनि सुफिना नोंनि आगानफ्रोमबो बिलिरफैदों गोबां गाथोननि दैमु नाथाय मोन्दांथिया नोंनि बे मिथिंगानि सोरगिदिं बायदि मुस्रि साग्लोबदों नाथाय जोमैनि सेर सेर प्राय आंनि मेगन सिगाङाव सेर फाखायदों नोंनिल' गोमानाय महर बेयावबो बोहैयो गुफुर दैस्रां गलापि मदिरा नाथाय गैया नोंनि बिथिखा बिदिनो मोनफैबाय आं अमृत सागर सानस्रि सानस्रि बिसोरनि गोबां गाथोन माब्लाबा आंनि थास' बिलाइनि समबावनाय दैया थरथिंहांदों नाथाय नोंखौ गोसोखांनानै बिलाइनि रुगुं रुगुं बे लेलाय लेलाय थाबथाबायदों सौहैथों बेयो सानसे नोंनि दिदोम दैथुनावनो गोजोन्थों Pasile pase semona gaya Sagu peterni sika sedrau ser hordela Pase sagu peterni sedrau ser hordela Sangjaye bajaye balangan seijeng lai kuri se kro Musa, abo, Musa. Baze dongona gaya Baisag peterni sika sitra lenge Ayaw den hang akayaw den hang Nai dao hang leng hang ma hang Ayaw den hang akayaw den hang Nai dao hang leng hang ma hang Hai đưa hai ba dê con ngon à kia bây xa cụ bơ tơ nè chỉ ca thế rau sau hồi thế lại bây xa cụ bơ tơ rau cao cụ ta ha
nga Pazay Pay masatin Boy besari-sari Ay kope Ini ko siya Boy besari-sari Ay kope Ini ko siya Boy besari-sariมันสิกูลาดหันไปกลางไปขัดเที่ยวไปสอนอีน้ำตารัง Tao ma khúc xì nà này Cái phía xa này cũng lại trên bờ lần đầu Rằng bờ lần đầu Hãy ta mình xa phá ra đi lấy Mô hồ rau dù sang đèn xa Dân khu sơ hẳn mà đần hàng Đi xin này xin Yeah